Hello, hello, hello. Yanip, Nian, hi Abo. Hello Agay. Mari dong Agay nोंलाय? आंनि बिनानाव नङा होनबा नों? अ मोजां। आंबो दसे लाइभ फैदों आगै। माने गथ'फ्राबो स्कुलाव थांजोब्बाय नालाय ओंखायनो दसे रायलायनो होननानै फैबाय आं। ओमफ्राय संखांबाय नामा? सानसुनि जानायखौ? बाबुमोना सानैबो मोजाङैनो दंना? ए संथ'वाखै टाइमबो बांद्राय जाथ'खायाखै नालाय। आंबो संथ'वाखैनो आगै दसे रायज्लायनो होननानै फैदों आरोना। दसे रायज्लायखांनायनि उनावसो माने संनायनि लाहार फाहार खालामगोन आंबो। ओमफ्राय अखा हादोंना हायाखै नोंसिनिथिं? Mr. Sunil Love Studio, hi, hello. Yanking, Ponar Lover, hi. आंनि लाइभआव बयखौबो वेलकाम खालामबाय। आच्छा, where are you from? I am from Assam. आच्छा, दा हाथ'वाखैना? जोंनियाव हागासिनो दङ आरो। मिस्टार सुनिल लाभ स्टुडिअ बिथाङा सोर जाखो एसे खिन्थाहरलाय। माखौ मिनिखो? थेंक इउ थेंक इउ स' माच। बबेनिफ्राय बुंदों नोंथाङा? आंना बिनानावा बहा थांथ'खो? अच्छा, मैं आसाम से हूँ। आप भी बताओ आप कहाँ से हो? अच्छा, गुजरात से, ठीक है। थैंक यू मेरी लाइफ में आने के लिए। आंना बिनानावा बहा थांखो? दं नायगासिनो। थाङाखैनो, थाथ'वाखै दसे रायज्लायनो। ओमफ्राय रुमखौ गोमनाय खोनादों नामा? माने रुमखौ गोमनाय खोनागासिनो आरो आङो रायलायनायखौनो। अखा हाबाय थादों जे ओंखायनो एसे बिथोराव फैदों आरो आङो। थैंक यू सो मच सब्सक्राइब करने के लिए। ओके, थैंक यू। आप ठीक हो ना? गोमदों।
अभी इतना जल्दी से बाय किया क्यों? कौन मतलब पता नहीं किसको बोल रही है। क्यों हंस रहा है आप? मुझे अच्छे से रिप्लाई नहीं किया इसीलिए ना। आंना केमेराया मोजां नङा हायाखै माबायदि नुदोंथाय मबाइलानो दाम खमनि नालाय। हाँ मैं शादीशुदा हूँ। मिस्टर सुनील ने मुझे मैंने क्वेश्चन किया है आपकी शादी हो गया है? हाँ मैं शादीशुदा हूँ। हाँ। क्यों क्यों टेंशन हो रहा है आपको? बात कर सकते हो, कोई भी आ सकते हो मेरे लाइफ में। अच्छा ठीक है कोई बात नहीं, मजाक तो कर सकते हैं सभी को। हाँ आप गुजरात में क्या करते हो अभी? अच्छा इतना जल्दी फ़ोन नंबर चाहिए? मैं नहीं दे सकती इतना जल्दी। क्यों चाहिए? अच्छा ठीक है, देखते रहिएगा और बात भी करते रहो। अच्छा अभी फ्री टाइम है क्या? अच्छा उधर गुजरात में मौसम कैसा है अभी? अच्छा गर्मी है ना। हमारे इधर ना बहुत बारिश एकदम मतलब लगातार बारिश हो रही है, अभी भी बारिश हो रही है। अच्छा 45 डिग्री है ना। हाँ गर्मी है। हमारा इधर तो बारिश बारिश। धर्मेश्वर नार्जारी एसपी क्लिउटे एन्ड ब्लग हा आंनि लाइभआव फैनायनि थाखाय नोंथांखौबो वेलकाम खालामबाय गोसो गोरबोजों। नोंथाङा बबेनि? धर्मेश्वर नार्जारी। बाहर जाके देखो बारिश हो रही है बारिश। नावखाथा ए नावखाथाया बबेथिंथाय खोनानाय मोनदों आरोना।
अच्छा मेरा फ्रेंड ने कॉल किया मुझे, कोई बात नहीं, इम्पोर्टेंट तो नहीं है, इसलिए काट किया है मैंने। गरेस्वर गरेस्वर थांफेराखै, गरेस्वरावबो माने लोगो दङ आरोना, थांफेरनाय जायाखै। क्यों हंस रहा है आप? गरमै फैयाखै मा? गैया, दैथुन बिबोनाङा फैयाखै, जोंहा नै बिबोनाङा फैदों आरोना। आंहा गरेस्वरनिबो लोगो मोनलायबाय नै, धर्मेश्वर नार्जारी, बिथांखौ आं मा जागोनथाय, आदा जागोन ना बिबोनां जागोन मोनथिला, ना आगै जागोन। नोंलाय बहानि? आं क'क्राझारनि। आदा, थिगानो दे आदा होमबा, नोंसो मिथिसिगोन नालाय। मारै दं आदा? मानो बिदि बिहालाय? हो बसुमतारी बिबोनां, मानो बिदि? औ एदाव जागौमोन, मालाय बिजि खोमा। पान्जाबावसो, जा आदाया बुंदों पान्जाबावसो। पान्जाबाव दं नामा? बसुमतारी बिबोनां, नोंसिनिथिं माबायदि बोथोरा? जोंना हागासिनो दं दे अखा। जोंहा आदाया बुंदों पान्जाबावसो। पान्जाबाव माबायदि दा बोथोरा? गरेस्वर सानजा नामा होनना सोंनाय। फ्रेंड बन सकती हो? मिस्टर सुनील ने कहा है कि मैं आपको फ्रेंड बन सकता हूँ। हाँ क्यों नहीं, जरूर। जोंनि सानजा जायो। गरेस्वरखौ मिथियो सानजाथिं होननानै। आरजी ब्लग, हेलो हाय। होनदों आरोना आदाया, बोथोरा गोमलाना जादों। आच्छा, हागोन खोमा होनबा, अखा हानो हागौ। हंस रहा है ना मुझे, मैं हिंदी से बात नहीं कर सकती, ठीक है? गलती हो जाए तो आप मुझे माफ करना। मा खालामदों आब'? आं दसे नोंथांमोनजोंनो नोंसोरजोंनो रायलायनो होनना फैदों आगै। आरजी ब्लगआ बुंदों आरोना, बाहा दं? न'आवनो दं। आरजी ब्लगआ बुंदों न'आवनो दं आं आगै। नावकाटा गरेस्वर नामा? नै जोंहा बसुमतारिया सोंदों आरोना आदाखौ, नावकाटा गरेस्वर नामा होननानै होनदों आरोना। आरजी ब्लगआ होनदों भाई थफिरां बाहानि नों आब'? आगै, आरजिया सोंदों आं क'क्राझारनि आगै। नोंहालाय बहानि जाखो खोन्थादो एसे। जा बसुमतारी बिबोनां होनदों दोनि रुम। आच्छा, माने
अखा हादों आगै, ओंखायनो आङो नैबे रुमाव फैदों आरोना, माने बेफोर रुमा खालिसो जोंना, ओंखायनो माने भाराथिया फैसिगोन नालाय फैहां ओंखायनो आङो बे रुमाव बानायदों आरोना, बेलेगा थाफैबा आरो हाबनो एसे इदि सुबिदा मोननाय नङा, बेखायनो। आरजि ब्लगा बुंदों चिरांनि आं आब', आंबो चिरांनिमोन ना आगै, चिरांनि आंबो चिरांनिमोन, ओमफ्राय चिराङावनो आरो दासिमबो चिराङावनो, खिन्थु थानायासो दा क'क्राझाराव आरो आगै। गोमजोबदों ओं र' एसे खोरखि खेंना होनो नामा आङो। गोमजोबथारदों, आंबो मोजां खोनायाखै, गोमनायनि थाखायनो आरोना। दे एबार गोमनाय नंला, एबार बारा एलायथ' ना, खम जाबाय। चिरांनि आं, औ चिरां मा गामिनि नों आब'? ओरै आङो सुबायझारनिमोन आगै, ओमफ्राय नंगुमैया लांबाय ओरैथिंजाय आरोना, नों मिथिखागोन उलुबारिथिंजाय आङो हाबा जाहैदों, नंगुमैनि न'आ उलुबारिथिंजाय, ओमफ्राय दा क'क्राझाराव थायो आरो जों। न' सुगोरा थाहैसां नोंसिनाव गेट खुलिग्रा मानाव हामालै आगै बिदि बुंनो नाङा। औ आरजिया होनदों, आरजि ब्लगा, मिथिखाबाय खोमा ना? मिथिखाबाय जानांगौ, मानो मिथिया जानो चिरांनियालाय। चिरां बबेनि नोङो आगै? आंबो एसे मिथिनो लुगैबाय, मिथिबा आरो साबसिन मोनोना रायज्लायनो, सिना जाना ओंखारो। खयला मयलानि आब', आंहा बारा बिथिं थांनाय जायालाय, लामाफ्राथ' गासिबो थिगैनो ना? सिगां बोसोर 2 बोसोर सिगां खनसे थांदोंमोन, एकदम आमथेखाथिंजाय आरोना, गामिखौ आं बावबाय, खैला मैला एकदम बारलांथारनानै आरोना साहा। हामा आगै बिदि दाबुं। लेखा फरायनाय मानसिफ्रा हामा बिदि रायलायनो, जागोन सानसे। ओंखाम जाबाय नामा आब'? आं संथ'वाखैनो दे आगै, खामानिफोरखौ आं फुरा मावस्रांजोब्बाय, ओमफ्राय दसे रेस्ट लानायावनो नोंसोरजों रायलायनो होननानै लाइभ फैदों आङो, जाथ'वाखै, दहाय ब्रेकफास्ट जादों गथ'फोरजों, बेनो। ओरै खैला मैलाथिं माबोरै बोथोरा? जोंनिथिं हागासिनोहाय दामानि अखायानो। बै खैला मैला बाजारथिं नामा नोंसिना, मार्केट जे जायो? न'आ मैया बसुमतारी बिबोनाङा सोंहरदोंमोन आयं जायोना सोर जायो होननानै ना, कमेन्टआवहाय, बियो आंनि मादार इन ल' आरोना, नोंनिनो आयं जागोन। आच्छा, दे दाथ' नोङो जबनि थाखाय सेस्था खालामगासिनो दं, आं बेखौ मिथिखायो, हयथ' माबाफोर प्राइभेट जबफ्रावबो दं जानांगौ, रावबोथ' दानि जुगाव ओरैनो थाखाला।
आदसा आरजिया होनदों जोंहा आगैया बाजारनि साहा बेवहाय माबा मोनसे इंलिश मिडियाम स्कुल दंमोनहाय दासिमबो दं खोमा ना नामखौ आं बावबाय खिन्थु खैला मैलायाव आरो सेस्था खालामगासिनोखा आं मोनथिखागौ आरो बे सेस्था खालामनाया थारैनो साक्सेस जागोन आरो सानसे नाजानायनि गेजेरजों आरोना जोंहा गुजरातनि सोरमोनथाय बावलायलांबाय आं गैला थांबाय माथो बर' रायलायनायखाय थांबाय खोमा आं मालाय मेसेज खालामाबा बोरै रायलायफानो ना मा ओंख्रि जानायमोन दै बसुमतारीनि बाजै बिबाजै आङो दाउदैजों ओंखामजों फ्राय खालामना हरदोंमोन आरो गथ'फोरनो बेखौनो आं जादों ओमफ्राय मोनानि ना बाथोन दंमोन बेखौ जाफादों आरो आं मैया जोङो ओरै बिजनिथिंजाय थांदोंमोन बिजनि मानिकपुर एकदम 4:30 सफैदों 10टायाव गारि गाखोनाय बेनिफ्राय आरोना मोनसे खामानिनि थाखाय थांदोंमोन मोना फैलायदों जानायानो 6टासो जालायदोंदां सङै खावै जाफैबाय मोनायाव जानाय जायासै ओमफ्राय रावबो गैया नामा आब' नोंजों ओहो रावबो गैया हारसिं र' एसे उननिफ्राय लोगो मोनबाय थासिगोन आंहाबो दा माने गथ'फोर स्कुलाव थांखांबाथाय खालि खालि जायो आरो हारसिंनो खामानि मावनानै टाइम पास जायो दसे ओमफ्राय खामानि मावखांनायनि उनाव माने गोदाव सोराव मोनो आरो हारसिं नालाय र' बै सानडेनिफ्राय लोगो मोननो हासिगौ नुबाय थानो हागौ नोंथांमोनाबो दसे दसे लाइभआव आरोना एसे सोर बेखौ बे रुमावनो थाफैगोन आरोना बिसोरो बे रुमावनो थाफैगोन ओंखायनो दसे जिरायनानै रायलायबाय आरोना उनाव एसे हाबनो उसुबिदा जायोना बेखायनो मानिकपुरा दाङाइगाव सक आफां बारनाबो मोनसे दं औ बारलाङो बेयो माने बांगाल जायगा ना बे मानिकपुर सकआ गासिबो दखानफोरानो माने बिसोर गोजा आरो बेयाव थांदोंमोन ओरै बे खादेव बारलांनानै आरो खादेव होनो ना खादौ होनो बिथिं दा बसुमतारीया फैबा सिरि सिरि खिन्थु जागोन दे ओमफ्राय दाबो हिनजाव लायाखै आरो बेयो सारा हो आगै दैथुन सारा मानो दाबो हिनजाव लाया हिनजाव लानाय सम जाबायथ' आरजि ब्लग साबसक्राइब खालाम आब' आंनिखौबो अके जागोन आगै दे नुबाय थासिगोन नोङो आंनि कमेन्टखौ आरोना हरगोन आङो ओमफ्राय र' मोनसे खोथा बे आरजियाबो जोंहा बै बसुमतारी बिबोनां बिनिखौ साबसक्राइब खालामनानै लादो नायलायबानो जाबाय आरोना गावजों गाव ओमफ्राय आंबो दे खालामगोन नुबाय थागोन ओमफ्राय मानो दानखो नोङो माखासे भिडिअसफोरखौ थांबावनांगौ औ थांबावनांगौ मानिकपुरा बेसे गोबाव जाखो आगै आरजि ब्लग नोंना मा इउटुब चेनेल खुलिनाया आरजि ब्लग आगैनाव सोंदां
बोथोरानो थांगलाय लांबाय लानांसिगौमोन। दङ खोमा मालाय मेजेरनायफोर। औ औ दे नोंबो लाइभआव फैदो, नोंखौबो सिनायनानै लानोसै आं मोजां। जोंहा आलासि जालायनांगौ ना, नोंसोरबो माब्लाबा BTC आव फैब्ला नोमबाजैनाव फैबानो जाबाय आरो। ना मा होनो? आरजि आगै बेसे गोबाव जाखो नोंना चेनेल खुलिनाया? आंना दाउला बेरहाया गगेरे ग होनगासिनो, गोगोम खालामगासिनो दामाने। हा मानो सिरि जाखो आगै आरजि? सिरि मोनलायबाय, रायज्लायहरदो एसे। उन्दुनो ओंखारलाबायखांबाय। हेलौ हेलौ हेलौ। एगार'था बारलायबाय माथो, आधा घन्टायानो जानोसै। बहा थांखो आगैमोन? अखा हागाबाय, जोंनियावबो सिरि जालायबाय। मा जाखो नोंसोरलाय? आंनि आगैमोना मा जाखो सिरिस्राय? बाबाय रायज्लायनो? ओमफ्राय आहा सोरजों रायज्लायगोन नोंसोर रायज्लायाबा? हेलौ हेलौ बसुमतारी बिबोनां, आरजि आगै बहा थांजोबखो नोंसोरलाय? जिरायनो गसंसैसो। हेलौ हेलौ हेलौ। मानो रायज्लायासै बिबाजैजों? बिबाजैजों आरो आरजि आगै मानो सिरि थाखो? एसे रायज्लायदो। बालायबाय आङो जिरायनो। क्या हो गया तुम लोगों को? क्या हो गया? क्या हो गया? कहाँ गया तुम दोनों? कहाँ गया? अरे रिप्लाई भी नहीं किया। हेलौ हेलौ हेलौ। गाबज्रि हरनांगौ नामा? हेलौ। मा जाखो मा जाखो मा जाखो? रायलायदो। बाथ'बाय ना मा जाखो रायलायनोलाय? अखा हागाबाय जोंनियाव।
अखा हाबाय बे अखा हादोंमोन दहाय आंहाबो बांद्राय टाइम होनो हाला बहा थांजोबखो बिराद उन्दुजोंखलाय जाबाय आंहा मारै जाखोसै हेल' आगै आरजि ब्लग बहा थांखो बसुमतारी बिबोनां बहा थांखो ओंखाम उखैनासो ओंखाम जाहैखो ना माखो ना गोलांनायैनो उन्दुफ्लांखो ना माखो हेल' रायलायनो हागोन दे जायफोर रायलायनो गोसो रायलायनो हागोन बहा थांजोबखो एफा गोबाव आसुगुरानो गावलाबबायनै आंना मा जाखो मिस्टार सुनिल बि गैया यानिब नियान बिथाङाबो थांबाय आगैया बायबो खालामलाङासै बिसोरो आगैमोना आंखौ सिरि खालामलांबाय रावबो गैथ'लाबा दोनसै नामा आंबो दोननांसिगोन नेनोबो बालायलांबाय आङो